Jangan bikin nabung. Jangan bikin. So hello logoफोर खुलुमबाय and welcome back to the channel. नोंथांमोनखौ बयखौबो गिबियावनो about Bodo Celebrities YouTube चेनेलावहाय बरायग्रोनानै लाग्रोनाय जाबाय लोगोफोर नोंथांमोनाथ' भिडिअनि टाइटेल आरो थाम्बनेलखौ नायनानैनो मिथिखाबाय जानांगौ दिनैनि भिडिअआ मानि बागै जागोन लोगोफोर अब्लाबो आं नोंथांमोननो खोन्थानानै होबावसै बर'नि गोदान मोनसे आबुं सावथुन फैगासिनो लोगोफोर सावथुननि मुङा जाहैबाय खांख्राइ ओमफ्राय लोगोफोर जों बे मुभियावहाय फाव खालामनाय नुनो मोनगोन बर'नि मुंदांखा फावखुंगुर ओमप्रकाश केरकातारी बिथांजों लोगोसेनो बिथांनि बिसि बर'सा रानि बिथांखौबो आरो बे मुभियावनो फाव खालामनाय नुनो मोनबावगोन जों रुपसिं मोसाहारि बिथाङा बे मुभियावहाय गावबुरानि रल खालामनायखौ जों नुनो मोनगोन लोगोफोर आरो बे मुभियावनो फाव खालामनाय नुनो मोनबावगोन जों थमसन ब्रह्म बिथांखौ आरो लोगोसेनो मादान बर' बिथां आरो बांग्रिं बर' बिथांमोनखौ लोगोफोर जों बे मुभियाव आरोबाव गोबां आर्टिस्टफोरखौ नुनो मोनबावगोन ओमफ्राय लोगोफोर बे मुभिखौ खालामदों द आनबिटेबल तामुलपुरियान वारियर टीम डाइरेक्टरखौ खालामदों सानसोरां खाख्लारि ओमफ्राय लोगोफोर बे मुभिखौ प्रडिउस खालामगोन दिलीप कुमार बर' बिथां ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना बे मुभिखौ नायनो थाखाय बेसेबां एक्साइटेड जानानै दं स' एसे नेना थादो लोगोफोर आसा खालामो जों बे मुभिखौहाय थाबैनो नुनो मोनगोन स' लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेनोमोन नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै माबायदि मोनदों कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय मोजां मोनोब्ला मोनसे लाइक खालामबानो जाबाय आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय बेबायदिनो गोदान मिउजिक भिडिअ आरो मुभिसफोरनि आपडेट्स मोनबाय थानो थाखाय स' गोजोन्थों एन्ड थेंक्स फर वाचिं